Lo lingur thang. आथिखाल लोरिना थांगोन दिनै जों नोंथांमोननो नैबे जौसाङाव फ्रियावनो दिन्थिबाय बिथाङानो जाहैबाय गेमस्रि दैमारि दा बिथाङा जोंनि रंजालि बैसागु खुंफुं आफादनि खावलायनाय बायदियै जोंनि जौसाङाव नुजाथि फैनायनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दा बिथांखौ जोंनि रंजालि बैसागु खुंफुं आफाद बेनिफ्राय बिथांखौ बरायनो नागिरदों गांसे आर'नाइजों दा बिथांखौ बरायो जोंनि मुसुलपुर जिल्ला लाइमोन गांखंनि आफादगिरि बिथां सानफुं गयारि UPPLनि बिथांखौ बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय आखाइ खबनानै आवरायजोबो आखाइ खबनानै जोबोद गोजोननाय थाबाय दा बिथांखौ गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय आं दहायनो बुंखादों बियो माने नाथिकासो जागोन नाथिका आसोल अरिजिनेला बिनि उनावसो फैगोन रायजोबो माबोरै दङ नोंथांफ्रा मोजां ना खबरा मोजां गिबियावनो दाब जायगानिफ्राय नोंथांमोना एसेबां लोब नुजाथिफैनो हादों बेवहाय बेनि थाखाय साबायखर गिबियावनो आरो लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय नैबे बर' बाजारावहाय दिनै फार्स्ट टाइम नाथाय फार्स्ट टाइम बायदि मोनाखै दे नोंथांमोना एसेबां हेफाजाब होफैदों बेनि थाखाय बयनिसिमबो साबायखर आरो जोंनि बर' हारिया बेफोरबायदिनो गासैबो ज' लोगो नांनानै जेरावबो जे हाबाफारि लायो बेवहायनो गासैबो लैहोर फैनांगौ दे बिनि थाखायनो खेबसे गोबारै जै बर' हारिनि मोजां मोनो बेफोरबायदि जों बर'आ खौसेथियैनो थानायखौ नुयोब्ला स' आं बारा गोबाव बुंबाय थाला नामा मोसानोसै नामा नाथाय नोंथांमोना मोसाफानांगोन दे खालि नायनानै थाबाल' जानाय नङा मोसाफागोन ना बिथिं सिरि थां मोसाफायो दा दे बिदिब्ला जों बयबो जों दा खेबसेल' नङा दा उनावहायबो मोसाबावगोन स' बेनि थाखायनो बैसागु बोथोर जा जोंहा बोसोराव खेबसेल' फैयो नङा होमबा स' बेखायनो न'आवहाय थांनो थाखाय नोंथांमोना हाखु दाखु जानो नाङा जोङो मोसाबायानो थागोन ओमफ्राय जोंनि नोंथांमोना खोनासंबायानो जानांगौ जोंनि जा लिजेन्ड सिंगार बिग्राय सारमोन दङ आरो लोगोसे नेहा आगैमोन दङ स' बयनिबो जा दिनैनि प्रग्राम बेयावहाय गासैबो हेफाजाब होलायनांगौ दे थांग्रोनो नाङा मिथिबायना थांग्रोनो नाङा बेनो आंनिफ्राय नोंथांमोननिसिम आर'ज आरो स' दायो जोङो मोसानोसै नोंथांमोना गासैबो मोसाफानांगोन गोजोन्थों हासै